पलिटिक्स राजनीति राजखान्थि बर' पलिटिक्स बर'फोरनि जि राजखान्थि बड'लेण्डनि जि राजनीति बिटिआरनि जि पलिटिक्स बेनि सायाव नोंथांमोना फंनैसो बुंनो लालायबाय नोंथांमोना थारैनो बे भिडिअआव प्रमिला रानी ब्रह्म बिथांजोनि माखासे पलिटिकल एटाक प्रमोद बर' बिथांखौ UPPL दा थानाय सरकारखौ माबादि एटाक खालामदों आरो फैगौ इलेक्शनाव माबादि BPF आ देरहागोन बा देरहानो हागौ माबादि बिसोरनि अबस्थाया बेखौ बिथाङा जाबादि फोरमायनो नाजादों बेखौ नोंथांमोना बुंगोन आरो बिथाङा मा बुंदों बेखौ नोंथांमोना खोनासंगोन बिनि सायाव नोंथांमोनखौ आं रिक्वेस्ट खालामगोन नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदान बा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे बेल आइकनखौ थुनानै अल बेल आइकनखौ थुनो दाबाव लोगोफोर आरो लोगोसे नोंथांमोना लाइक शेयार कमेन्ट्स खालामनोबो दाबाव So friends, बाथ्राया ओरैबायदि प्रमिला रानी ब्रह्म बायदेव बिथांजोआ माखासे बाथ्रा बुंदों सुइजारलेण्ड बे सोदोबखौ नोंथांमोना खोनादों प्रमोद बर'आ सुइजारलेण्ड बानायनानै होगोन बे बाथ्राखौ लानानै बिथाङा माखासे एटाक खालामदों आरो बे पलिटिकल एटाकआव राजखान्थियारि एटाकआव बिथांमोना गावसोरनि जि थासारि अबस्था बेखौ स्ट्रं बेबादि दिन्थिनो नाजादों आरो दा थानाय सरकारा जेबो खामानि मावाखै बेखौ दिन्थिनो नाजादों प्रमोद बर' बिथांनि सरकारा BTC आव BTR आव जेबो मोजां खामानि मावाखै गासैबो खुगाजोंल' बुंदों नाथाय आखाइजों मावनानै दिन्थिनो हायाखै खुगाजोंल' माने खुगायाल' लेक्साराल' गेदेर गेदेर नाथाय जेबो मावाखै बेबादि बिथाङा बुंनो नाजादों आरो जेब्ला इलेक्शन फैयो अब्ला गुबुन गुबुन पार्टियानो जाया माने मा खालामो सबनिबो नेताफोरा मा खालामो गुबुन मोनसे पार्टिखौ गुबुन पार्टिनि नेताखौ जेबो मावाखै जोबोर गाज्रि माने फैसा जाग्रा मायग्रा बेबायदि गोबां बेबायदि डाउन खालामनो नागिरो आरो बेनो सोलिबायदों आथिखालाव आरो बेवहाय जुदि मानसिफोरनि गोसो खावनो हायोबा बेबादि बुंनानै नंखायानो जा सैथोआनो जा बा नंखायबाबो सैथोबाबो फोनदेरनानै बेखौ एकदम नंखायबाथाय बहुत नंखायद्राय बेबायदि आरो थारबाथाय बहुत थार बेबायदि खालामनानै मा खालामनो नागिरो गावनि पार्टिनि फारसे मानसिफोरखौ बोनो नाजायो आरो प्रमिला रानी ब्रह्म बायदेव बिथांजोआथ' जोबोद सिनियर लिडार बिथाङा सासे स' गोबां सिनियर नेता बिथांजोआ स' बिथाङा बेबायदि बुंनानै प्रमोद बर'नि इमेजखौ डाउन खालामनो नागिरदों UPPL सरकारा जेबो मावाखै बेबायदि बुंनो नाजादों आरो बेनो जाबाय बिथांजोनि टारगेट थ' सुइजारलेण्ड माने बाथ्राया ओरैबायदि जायो जोंनि पलिटिकल लिडारफोरा जोंनि माने गासै बुहुमनियानो दे गासै बुहुमनि लिडारफोरखौनो बुंबाबो गोरोन्थि जानाय नङा मा जायो सम सम सालाया फिस्लाय लोगोफोर स' प्रमोद बर' बिथांनियाबो जानो हागौ बेयो फिस्लायलांदोंमोन आरो जायनि थाखाय दिनै बै फंसे बाथ्राखौ बिथाङा बुंजाबाय थानो गोनां जादों स' नेताफ्रा सम सम सालायखौ फिस्लाय होनानै लायो गासैबो नेतायानो आरो बै सालाय फिस्लायानो जाबाय बिथांमोननि उइक पइन्ट जायो खारन जाय बाथ्राखौ बुङोबा फिउचाराव बेनि साइड इफेक्ट जानो हागौ बैखौथ' बै बुंनाय समाव जों हमदांना मोना ना जोंथ' मानसिसोना माने मानसियाथ' गोरोन्थि खालामखायो आरो बेखौ लानानैनो दिनै एटाक खालामबाय थानायखौ जों नुदों आरो बेल' नङा बेनि अनगायै गोबां बाथ्रा बिथाङा बुंदोंमोन बैफोरखौबो BPF आ दा एटाक खालामगासिनो थादों नाथाय बैफोर गासैबो पलिटिकेल डायलगमोन लेक्सारमोन स' पलिटिकेल डायलगखौथ' मानो होयो नोंथांमोना मिथिगौ भट मोननो थाखाय स' बियो बिखौ बुंनाया जाबाय मोनसे रोखोमनि राजनीति आरो बेवहाय प्रमिला रानी ब्रह्म बिथांजोआ बिथाङा बुंदों सानैसो एबसुनि कर्मिफोरा जइन जादों BPF आव आरो UPPL नि कर्मिफोरा जइन जादों आरो माखासे फैबावगोन फैगासिनो थादों फैनो हमदों लासै लासै UPPL आरो एबसुनि दैदेनगिरिफोरा नागारगासिनो थादों नाथाय बेवहाय मोनसे बाथ्राया जाहैबाय मा आथिखालाव माने एबसुखौ मोनसे माने पार्टी बायदि माने बेबहार खालामनो नागिरो आरो पलिटिकल पार्टिफोरा जे एबसुआबो मोनसे पार्टी बादिसो जे बिसोर नेताफोरा थाङै मोनसे समाव माने एबसुआनो थानाय नंला नामा बेबायदि मोनसे सेन्स फैदों आरो आथिखालाव नाथाय बे जोंनि हारिनि थाखाय हार्मफुल लोगोफोर स' दुलाराय बर' फरायसाफोरनि सोरबा नेताया बबेबा पार्टियाव जइन जायोबा बेयो जेबो आसरित बाथ्रा नङा लोगोफोर स' बेयो पलिटिकल टिमानो नंखाया पलिटिकल पार्टियानो नंखाया एबसुआ स' बिनि मानसियाथ' बहुत पार्टियाव थानो हागौ एबसुनि मानसिफोरा बहुत पार्टियाव कानेक्सन थानो हागौ सोरबा BJP आव सोरबा कंग्रेसआव सोरबा BPF आव सोरबा UPPL आव मानसिसो नालाय बिसोरथ' पलिटिकल पार्टी नङा नालाय स' सोरबा मोनसे पार्टिखौथ' बिसोर सापर्ट खालामगोन ना सिं पार्सनेलि बा माब्लाबा आफादा मोनसे डिसिसन लागोन आमुक पार्टिखौ सापर्ट खालामनांगौ खायसे आरो मा एबसुआव खामानि मावनो बानानै पलिटिक्सआव जइन जायो आरो बेखौनो एबसुनि कर्मिफोरा थांबाय बेबायदि बिथांजोआ बुंनो नाजादों आरो स' बाथ्राखौ मा खालामो एसे मडिफाइ खालामना बुङो आरो बेनोथ' बिउटि अफ पलिटिक्स स' प्रमिला रानी ब्रह्म बिथांजोआ जाबायदि एबसुनि कर्मिफोरा बेहाय थांदो जाबायदि UPPL नि कर्मिफोरा बेहाय थांदो
बे जाबाय बिउटि अफ पलिटिक्स बे बाथ्राखौ माबायदि मानसिफोरनो फोरमायनो हागोन एक्सप्रेस खालामनो हागोन बेनोथ' राजनिति बेनोथ' जोबोर सिनियर मस्ट लिडारनि टेक्टिक्स स' बिथांजोआ मा खालामदों बेबायदि बुंनानै रायजो राजाफोरनि गोसोखौ बोनो नाजादों आरो गावसोरनि जि भट बेंक फैगौ जि इलेक्सन जि बिसायख'थि बेवहाय माबायदि BPF खौ देरहानो हागोन बेखौनो बिथांमोना नाजादों स' बिथांजोआ मा बुंदों नोंथांमोना खोनासंनानै लाबानो जाबाय आरो नोंथांमोना कमेन्ट्स लिरनो दाबाव आरो मैया आं मोनसे भिडिअ होदोंमोन बे भिडिअआव आं नुनो मोन्दोंमोन मोनसे कमेन्टआ जाहैबाय ओरैबायदिमोन जे नोंथांखौ एसे UPPL नि बायदि नांदों आरो नाथाय आंनि रिप्लाइआ नोंथांखौ ओरैबायदि होनगोन नोंथाङा जुदि सानदोंबा जे आं UPPL नि बे नोंथांनि साननाय नोंथाङा सानदों नोंथांनि साननायाव जेबो गोरोन्थि गैया बा जेबो माने पाप जादों होनना आं बुङा बा माबा मोनसे गाज्रि जादों होननानै आं बुङा नाथाय नोंथांनि कमेन्ट्सनिफ्राय नोंथाङा गावखौ सिनायथि होनाय बायदि जायो जे नोंथाङा जुदि बिनि बादि नांदों माने नोंथाङा माने बिनि इसे बाथ्रानि साइडथिं थांबा खस्थ' मोनो आरो बेबायदि खस्थ' मोननायनि ओंथिया नोंथाङाबो सोरबा मोनसे पार्टिनि जागोन जों जाबाय इउटिउबार जों बाथ्रा बुंग्रा मानसि जों सबखौ बुंगोन लोगोफोर जि स्कप मोनो जि चान्स मोनो बेखौनो बुंगोन नोंथाङा एसेबां एनालाइज खालामनो गोनांथि गैया जोंनि सायाव जों मा कन्टेन्टखौ लाबोदो बेखौसो एनालाइज खालाम माने नुनो मोनदों माखासे कमेन्ट्स लिरग्रा नोंथांमोना माने इउटिउबारखौसो रायबाय थादो इउटिउबारखौ रायनानै मा मोनगोन नोंथांमोना कुछ नहीं मिलेगा जेबो मोननाय नङा जेबो लाभबो जानाय नङा जेबो आन्डारस्टेन्डबो जानाय नङा जेबो बुजिनाय मोननाय नङा प्रुफबो लानाय नङा बेबायदि आरो मा लाब जागोन नोंथांमोना बेनिखायनो बै भिडिअनि गेजेरजों माबा मोनसे नलेज मोनोबा नोंथाङा बेखौ इउज खालाम आरो नोंथाङा जाय पार्टियाव दङ बै पार्टिनि थाखाय गोख्रों खामानि मावनानै भट बेंकखौ स्ट्रं खालाम लोगोफोर आं बेखौसो बुङो नोंथांमोनखौ स' जियानो जाया मानो नोंथांमोना बेबायदि गोबां रोखोमनि कमेन्ट्स लिरो बै कमेन्ट्सफोरा जेबो ओंथि गैया लोगोफोर रिलिभेन्स गैया दानि समाव बेबायदि नों आमुगनि होननाया जेबो ओंथियानो गैया बे टाइम पास कमेन्ट्स लोगोफोर मोजां कमेन्ट्स लिर बेनि सोलाय माबा मोनसे गुड एडभाइस मासे कमेन्ट्स लिरग्रा बिथांमोना भिउआर बिथांमोना बहुत मोजां कमेन्ट्स लिरो बिथांमोनखौ आं धन्यबादबो होयो स' बिथांमोना बहुत इन्टेलेक्चुवेल पार्सन स' बिथांमोननि कमेन्ट्सआ बहुत बाख्नायथाव आं नामखौ बुङा नाथाय बहुत मोजां कमेन्ट्स लिरग्रा मानसि दं सानैसो बार नुखायो बे कमेन्ट्सआवनो गैलिया बे माने बेकार कमेन्ट्स बिदिब्ला नोंथांमोना खोनासंनानै लादो बिथांजों मा बुङो खावलायहरनो लुबैयो प्रमद बर'खौ बाथ्रा बुङालासिनो नोङो खामानि मावनायखौ गोसो हो खिन्थु नोङो फेस्टिभेल खुंनानै बर' जाथिनि जौगानायखौ लाबोनो हाया बिटिसिखौ नोङो समायना खालामनो हाया नोङो सुइजारलेण्ड खालामनो हाया खुगानि खौरांजों खुगानि बाथ्राजों दा बानायनानै देखायनायसै जोंनि क'क्राझार टाउनखौनो सुइजारलेण्ड बायदि बानायथों बियो मोनसे दखरसे जायगायाव बानायथोंना कनफिडेन्सआ बयनिफ्राय फैयो जे रायजो राजायानो जेरावबो बे आवाजखौनो दिखांगासिनो दं BPF आ फैफिनगोन हाग्रामा मैलारिखौ जोंनो नांफिनगौ जेरावबो हारसा बर' जेरावबो आं जेबो मिथिथारा बिनि भिजन डकुमेन्टखौ दा बिथाङाथ' बुंगासिनो मोजां बाथ्रा बुङो खिन्थु मोजां बाथ्रा बुंनायनि बिथोराव जेबोखौनो एक्टिभेट जानायखौनो नुवा खालि मिटिंल' खालामनाय नुयो फेस्टिभेल खालामनाय नुयो फेस्टिभेलखौ जे मानो एथ' खालामनो गोसो आं बेखौ मिथिया माबा मोनसे रहस्य दं बिनि खिथुनाव आं बेखौ दिनै नोंथांमोननि सिगाङाव बुंनाय नङा आरोखि दङ बेखौ आं मोनथिगौ बे खिन्थु आं दिनै बुंनाय नङा आरोखि दा बेखायनो आं खावलायहरनो लुबैयो प्रमद बर'खौ बाथ्रा बुङालासिनो नोङो खामानि मावनायखौ गोसो हो खिन्थु नोङो फेस्टिभेल खुंनानै बर' जाथिनि जौगानायखौ लाबोनो हाया बिटिसिखौ नोङो समायना खालामनो हाया नोङो सुइजारलेण्ड खालामनो हाया खुगानि खौरांजों खुगानि बाथ्राजों नोङो सुइजारलेण्ड बानायनो हाया दा बानायनानै देखायनायसै जोंनि क'क्राझार टाउनखौनो सुइजारलेण्ड बायदि बानायथों बियो मोनसे दखरसे जायगायाव बानायथोंना सारा बिटिसिखौ सुइजारलेण्ड खालामनो नागिरदों बानायथोंनाय माबा मोनसे बानायनानै देखायथों बेखौनो आङो खावलायहरबाय प्रमद बर'खौ कनफिडेन्सआ बयनिफ्राय फैयो जे रायजो राजायानो जेरावबो बे आवाजखौनो दिखांगासिनो दं BPF आ फैफिनगोन हाग्रामा मैलारिखौ जोंनो नांफिनगौ जेरावबो हारसा बर' जेरावबो फालांगि खालामग्रानो होन जेनेबा जोंना आइजोफ्रा हाथाय बाजार खालामो बयबो हाग्रामाखौ लुबैदों दिनै दा बिथांमोननि सायाव भरसा खालामनानै जोङो आसा खालामनो हायो जे फैगौ बाराव हाग्रामा महिलारियानो सरखारखौ दाफिननो हागोन जोंथ' लुबैबा जायाना रायजो राजानि लुबैनायजोंसो जायोथ' दा जों खालि रायजो राजाजों थानांगौल' आरोखि बिसोरजों प्रत्येक समायावनो जों थानांगौल'
होमबानो जोंनि सरकारा फैफिनगोन हिसाब गैया खिन्थु फैनांगौआ 60-70 जनमोन हठात जाबाय जागोन जायानि मादाव माने हठात माने खोथा होबाय जोंना मानगोनां हाग्रामा महिलारिया बे हिसाबै माखासेयाथ' फैनो थाखाय लाहार फाहार खालामनांगोन खायसेया माने गावबा गाव खामानिफ्राव बेस्थ' थाबाय बहाबा थांलाबायबाय बिदियाव माने ज' जानो हायाखिसै बेखायनो दिनै खम जादों आरोखि बिसोरनिफ्राय फैनांगौआ 60-70 जन दंखायो आरोखि आंनो लिस्ट हैदोंमोन लिस्ट हैनायखौबो जागोन जाया नालाय आं लानानै फैलायलायबावासै दा गोदानसो लिस्ट होलायलायनांदों आरोखि बे जायखिजाया BPF दोलोखौ मोजां मोननाया दिनै लासै बारानिफ्राय बारा जाबोदों रायजो राजाया लुबैदों रायजो राजायानो लुबैदों बे हिसाबै फैगौ समाव जोंनि BPF-आनो सरकार दाफिननो गोहोखौ मोनगोन बे फोथायनाया जोंनाव दङ आरोखि रायजो राजाबो लुबैदों आरो रायजो राजानि जि आबहावा जे बिथांमोननि जि बुंनाय बाथ्रा खुगानि राव बेनिफ्रायनो मोनथिनो मोनो जे BPF-आ एखेबारे जबरदस्ति भाबै सरकारखौ खालामनो हागोन दिनै जयनिं जाफैनाय बिथांमोना बबेबा दोलोनिफ्राय फैनाय बिथांमोना एबसुनिफ्राय बांसिन दं दिनै एबसुनि एबसु वार्कार बिसोर लिडारफोर माखासे आरो माखासे एक्स NDB दं बिसोरबो फैजोबनो हायाखै दिनै दा